सोमोनांथाव जाथाय गावनि जोनोमगिरि बिमायानो गावनि फिसाखौ बुथारबाय। बिमायानो गावनि फिसानि जिउखौ खास्रि बिस्रियै फोजोबबाय। बाक्सा जिल्लानि दिहिङापुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बे जाथायाव सासे गथ'नि जिउ खहा। माब्लानि समाव मा जागोन, सोर मा खालामगोन रावबो मिथिस'आ। आथिखालनि जुगाव बिमाया फिसाखौ, फिसाया बिफाखौ बुथारनाय समाजाव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनसै। आथिखालाव मानसिनि जिउ फोजोबनाया दाउ अमाखौ बुथारनायजों समान जालांबाय। बिमायानो गावनि असे फिसानि जिउ खहा खालामनाया बेसेदि सोमोनांथाव। बाक्सा जिल्लानि दिहिङापुराव गावनि बिमानि आखाइजोंनो 5 बोसोरनि फिसाज्लाया जिउ गोमाबाय। बिफाया फिसाज्ला उन्दैखौ न'आव नुयैलाय नागिरथिंबायनायाव न' सेरनि थालिर बिफां सेराव गथ'नि गोथै सह'खौ मोननाय जादों। होनब्ला बे जाथाया बेसेबांदि बिखा खामथाव। खास्रि बिस्रि गावनि असे फिसाज्लाखौ बुथारग्रा अन्थाइ बिखा बिमानि मुङा नेवसि बर' आरो जिउ गोमानाय फिसाज्लानि मुङा रणबीर सिं बर'। बे सोमोनांथाव जाथाय जानायाव बाक्सा पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सफैनानै दायनिगिरि बिमाखौ हमबाय। नखरनि मानसिफोरनि बुंनाय बादिब्ला बिमाया मेन्टेलि इलनेस एबा खर'नि बेरामजों भुगिनांनाय दंमोन। दा मा जाहोननि थाखाय बिमायानो गावनि 5 बोसोरनि असे फिसाखौ बुथारखो, मानो बुथारखो, फैबाय थानाय समफोरासो फोरमायसिगोन। एक्चुअली आमार गाँवरे है सो केनेकुवा हल देउताक माने पथारत गइছিল देउताक पथारर পৰা मोटामुटी एप्रक्स 5:30 माনত তেওঁ ঘূৰি আহিল। ঘূৰি আহি তেওঁ নিজৰ ল'ৰাটোক বিচাৰিলে। ছোৱালীজনী আছে, ঘৈণীয়েকজনো আছে, কিন্তু ল'ৰাজন নাই। সো ল'ৰাজন নাই, ল'ৰাজনক বিচাৰিলে, বায়েকক বিচাৰিব দিলে, বায়েকেও বিচাৰিলে, বিচাৰি নাপালে। তাৰপিছত গাঁৱতো তেওঁ দেউতাকে বিচাৰি গ'ল। পিছত দেউতাকে গাঁৱত বিচাৰিও নাপালে। পিছত আহি কি হ'ল, দেউতাকে এই কথা ঘৰৰ ওচৰে পাছৰে থাকিব পাৰে টচ এটা লৈ তেওঁ মানে ঘৰৰ আশে পাশে বিচাৰিলে। পিছত দেখিলে পুতেকৰ মানে ডিঙি চিঙি আছে আৰু ওচৰত তেজ পুৰা বৈ আছে। পৰিয়ালে এতিয়া দেউতাকে বিশেষকে মাকক সন্দেহ কৰিছে। কাৰণ কিয়, মাকৰ আল্টিমেটলি সাইকোলজিকেল ইস্যু এটা আছে। তেওঁৰ ট্ৰিটমেণ্টো চলি থকা বুলি কৈছে, কিন্তু আমি বিশেষ গম নাপাওঁ কেনেকুৱা কি হৈ আছে। সেইটো প্ৰশাসনৰ মানুহ আহিছে এতিয়া, আৰু কোনোবা এজন হায়াৰ অফিচাৰ আহিব, তাৰপিছতহে চাগে তেওঁলোকে বাকী নেক্সট পৰ্যায়টো কাম কৰিব, তেনেকুৱা আৰু।